साबायखर थाबाय। सिमेन दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबोजों लोगोसेयैनो बिथांमोना सिजौआरि मोनसे लेखा सुजुनानै दिहुनफादों। जोबोद गोजोन्थाव बाथ्रा। धोरोमा मुलुगनां जानोब्ला जों निजेखौनो जों धोरोम सिबिनायजों लोगोसेयैनो जोंनि जा नेमखान्थि, आर'ज गासैखौबो फेहेरनो थाखाय जों हयथ' नाजानांगोन। दा बे बेलायाव सिमेन दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों बिथांमोना जि सिजौआरि बाथौ गौथुमनि गेजेरजों सिजौआरि लेखा मोनसे दिहुनबाय, बेहाय आंखौ आलासि हिसाबै हयथ' बिथांमोना लिंहरदों। आं बिथांमोनखौ निस्सय साबायखर बाउदों जे बे बिजाबनि गेजेरजों बिथांमोना बेखौनो हयथ' फोरमायनो नागिरदों जे बाथौ धोरोमा मुलुगनां जानो थाखाय बयबो बे लाइमोननिफ्राय लानानै गासैबो हारि माहारियानो जों बेखौ फेहेरनो थाखाय नाजानांगौ। बे बेलायाव बिथांमोना आर'जजों लोगोसेयैनो आरो आर'ज सिजौआरिजों मोनसे आर'ज मोन्थिना गायनाय मोनसे हयथ' आर'ज दिहुनदेरदों। बे जोंनि थाखाय जोबोद साबायखर। मानोना दिनै बाथौ धोरोमा मुलुगनां जानो थांगासिनो दङ। दिनै बाथौ धोरोमखौ जोङो बाथौजिम खालामनो हयथ' नाजागासिनो दङ। जों हयथ' हिन्दुजिम नङा, जों बाथौजिम खालामनो थाखाय दिनै जोंनि मोसानाय मुसुरनायनिफ्राय लानानै खाम, सिफुं, जथा गासैखौबो मुलुगनां खालामनो थाखाय दिनै जोङो हाजार हाजार दामग्रा देग्रा मोसाग्रा हयथ' सरखारनि गेजेराव दिन्थिफुंदों। आरो बेफोर निस्सय बर' हारिनि जे मोनसे आसार खान्थि धोरोम, बेफोरनो मोनसे मोनफा मोनफा आयदा, बेखौनो जों हयथ' दिन्थिनाय जादों। आरो बे बेलायाव सिमेन सापरियाव बे गासै दिगखौबो बिथांमोना जोबोद गोसो गुदुङै गासै दिगाव आखा फाखा जानानै बे बाथौ धोरोमखौ फेहेरनाय फोसावनायाव बिथांमोना आग भाग लादों। आरो बेनि थाखाय सिमेन सापरि आनसलिकजों लोगोसेनो बिथांमोना ड्रिस्ट्रिक्ट गासै दिगावबो बाहागो लानानै बाथौ धोरोमखौ जेरैबायदि फेहेरनायाव फोसावनायाव बाहागो लादों, आं बिथांमोनखौ साबायखर बाउदों। आरो लोगोसेयैनो बेबायदि मोनसे आगान सुरनायनि गेजेरजोंनो जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय बा सरखारजों सिख्रिथि मोननो थाखाय बाथौ धोरोमखौ बाथौजिम खालामथारनो थाखाय सरखारनि गेजेराव RGI registrar general of इण्डियायाव जाहाथे बे बुस्थुआ इनक्लुड जायो, आसाम सरखाराबो गेजेट नटिफिकेसन होनानै बेखौ जाहाथे रोखा खालामना होनो हायो। आरो जोङो बाथौ धोरोमखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव 20-25 लाखसोनि गेजेराव बर' हारिया बे बाथौ धोरोमखौ जे जोङो सिबियो बेखौ दिन्थिफुंनो हानाय बेब'स्थाया हयथ' फैथों, बेखौ भरसा खालामदों आङो। आरो जोबथारनायाव गोलाव बुङाबालासिनो बिथां सिमेन सापरि बियाबनि बिथांमोना जे गोसो गुदुङै मावफुंनो नाजादों, बिथांमोनखौ साबायखर बाउदों। आरो बिथांमोना लोगोसेनो गिदिर मोनसे खामानिया बेनो जे बाथौ धोरोम एबा थानसालिखौ जोबोद गिदिरै लुफुंनानै मोनसे प्रेयार हल लोगोसेनो थानाय बे गासै बेब'स्थाखौ बिथांमोना गोसो गुदुङै गावबा गावनि कन्ट्रिबिउसननि गेजेरजों बिथांमोना बेब'स्था लादों। बेबो निस्सय जाफुंगोन। आरो आवगायबाय फ्राय 20-25%, बेफोरबो गासैबो जाफुंगोन। आरो बे दिगाव जोंबो कन्ट्रिबिउसन होनायाव गोसो गुदुङै बिथांमोनखौ मदद होनो गोसो। बाथौ धोरोमा मुलुगनां जाथों, बेखौनो जोबथारनायाव आं साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। गिबि गिबियावनो बड'लेण्ड पर्टेल निउसजों लोगोसे गुबुन गुबुन पर्टेल निउस बयनिसिमबो आरो रादाब बुथुमगिरि आरो रादाब नायगिरि बयनिसिमबो सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै ओंखाम गोरलै बाउनाय फोरबोनि बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। जों दिनै ओंखाम गोरलै बाउनाय बे फोरबोजों लोगोसे फुंबिलिनिफ्राय गोथार बाथौ थानसालि साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे नैथि हाबाफारि जोङो गोथार धोरोमारि फिरफिला बिरहोनाय, रुंसारि बाथौसा बिथांमोनखौ बिबार बावजेननाय, आर'ज मोन्थिना आरो गोथार हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै जों सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमा सिजौआरि आर'ज आरो मोन्थिना बिजाब जोङो दिहुनदोंमोन, बेखौ दिनै बेखेवदों। बेखेवनायाव जों मोननो हादोंमोन जनाइनि UN academy memorial बड' हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मानाव गेदेर भुमिधर बर' सार, आरो जों गाहाय आलासि महरै मोननो हादोंमोन जोंनि मोनसे समनि दुलाराय बाथौ गौथुम आफादनि बारग' फोसावदिं नेहाथारि मानाव गेदेर ललित बर' सार, आरो जोंनि ओनसोलनि माहारियारि आफादनि मानाव गेदेर जोंनिनो एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि सानसुमा सार, खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि आफादगिरि रातिराम बर', रातिराम बसुमतारि सार, बिथांमोनखौ जों हांख्रायनानै दिनैनि जा ओंखाम गोरलै बावनाय हाबा फोरबो, बे फोरबोखौ जों गाजा गोमजायै फुंबिलिनिफ्राय जों गाजा गोमजायै फालिनाय जादों। आरो बेखिनिया बे बेलायाव जोंनिसिम दासिम जों मिथिनायाव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोंनो जाखिनि थांखिफोर दैथायहरदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय, जों दिनै नंगौ जोंनि दोहोरोमनि जा आसार खान्थि, जोंनि बावनाय थिनायनिफ्राय लाना जोंनि हारिमुनिफ्राय लानानै बाथौ दोहोरोमाव जे मोनसे गोथारथि दंमारो आरो आलदायै मोनसे सिनायथि दङ, बे खोथाखौ लानानै आरजिआइजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमा दिनैसिम जा हाबाफारिखिनिखौ जों आवगायबाय दङ। जों मिथिनायाव जों जे मोनसे समाव फ्राय 80% आवगायबाय। जों मिथिनायाव जोङो मोनसे समाव बाथौजिम लिरनो मोनगोन जों बर'फ्रा, बेयो फ्राय रोखा जाबाय दं। जोङो दा बे बेलायाव जों गोग्गानो हागोन। जोंखौ खावलायदों जोंनि सरकारि भाबै जिखुनु जोङो माबाफोर साख्रि एप्लाइ खालाम बा जिखुनु फरायसालिनि माबाफोर एग्जाम हो, अफिसियेलि माबाफोर फर्मफोर फैयोब्ला जों बेवहाय आदार्सआव बाथौजिम बा बाथौ बेखौ लिरनो हागोन होननानै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोंनो रोखा फोरमायदों। बेखायनो आङो ओनसोलनि आरो जोंनि बर' माहारि गासै बाथौआरिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन, जों बयबो बे आदार्स जिथु जों फर्मफोर फिलाप खालामनाय आदार्स थायो, बेवहाय जों बयबो बाथौ बेखौ लिरनो थाखाय आं गुरैयै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो खावलायदों। साबायखर।